भिखार। रन्जित बसुमतारि सार, नोंथाङा गोरों मानसि हिसाबै नोङो गोरों जा नोंनि खामानियाव। खुलुमबाय बयखौबो। बे समाव आङो मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। अदालगुरि जिल्लानि बाला अन्थाइ महलफोरा बन्द' जानायनि सायावहाय बिक्रम दैमारिनि बिबुंथि। बिक्रम दैमारिया बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा मा बिबुंथि होदों, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बेनि उनावसो नोंथांमोना मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। दिनै जोङो नेवनाय रेन्जनि आन्दाराव नैबे गितिबारि अन्थाइ बालानि कुवारियाव जों दंफैयो। दिनै बेयाव फैनायनि जाहोना जाहैबाय, दिनै नोंथांमोना नाय आरो केमेरायाव नोंथांमोना दिन्थिनो हागोन, कुनु गंसे दाम्पार, कुनु गंसे ट्रेक्टर, कुनु गंसे जेसिबि पक्लेन बेयाव नोंथांमोना नुनाय नङा। बेयाव जेसिबि दाम्पार नुयि माने बिनि ओंथियानो जाहैबाय कुनु बालि अन्थाइ बिनिफ्राय साप्लाय जायाखै। आरो बे समायसाया दिनैनो खोथा नङा, गोबाव समनिफ्रायनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेसेबांखि अन्थाइ बालानि कुवारिफोर दङ, सोब गासैबो बन्द', साइलेन्ट, जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै, जेबो दिनै न'खरावबो अन्थाइ रोगानो हायाखै। सासे बेक्तिगतआ अन्थाइ नांगौब्लाबो, बालि नांगौबाबो, बल्डार नांगौबाबो रोगानो हायाखै। आनखि प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबां डेभेलपनि खामानि मावनो गोनां दङ, गासैबो स्टप, साइलेन्ट। मानो थाखाय अन्थाइ बालिया दिनै स्टप जानानै दङ, रावबो रोगानो मोनाखै आरो बेयाव रावबो रोगानोबो हाया। मानो होननानै बुङोब्ला सासे national green tribunal eastern zone bench Kolkata सासे आतानु बरठाकुर होननाय सासे बेक्तिया बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेसेबां अन्थाइ महलफोर दङ बेखौ केस होनानै दोननाय जादों। बेनि थाखाय दिनै बे गासैबो महलफ्रा बन्द' जानानै दङ। दिनै मानगोनां प्रमद बर'जों दैदेनजानाय बे फरेस्ट डिभिजननिनो, बे फरेस्ट ओनसोलनिनो आरोबा जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिनो सासे EM दङ, बिथांनि मुङा जाहैबाय रन्जित बसुमतारि EM। बिथाङा गोरों मानसि, आं मिथिगौ, बिथांनि बुंनाय, बिथांनि मन्तब्य गासै खोथाफोरावनो जों मिथिगौ बिथाङा सासे गोरों मानसि। नाथाय बिथांनि डिपार्टमेन्टआव बे अन्थाइ महला दिनै स्तब्ध जानानै दङ, बन्द' जानानै दङ। दिनै नोंथांमोना बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव डेभेलपमेन्टनि खामानिखौ बोरै मावनो, नङा होमबा, बोरै जौगाहोनो? दिनै गासैबो खामानिफ्रानो दिनै स्तब्ध जानानै दङ। बेनिखायनो खावलायदों रन्जित बसुमतारि सार, नोंथाङा गोरों मानसि हिसाबै नोङो गोरों जा नोंनि खामानियाव, खुगाजोंल' बुंनायजोंल' डाइलगजोंल' गोरों जानो नाङा, दिनै खामानिजों गोरों जा। मालाबा नोंथांनि डिपार्टमेन्टआव मैदेरा सासे समायना सिख्लाखौ गाथारलाङो, सोरबा बोराय मानसिखौ गाथारलाङो, सोरबा उन्दै मानसिखौ गाथारलाङो, मालाबा सोरनिबा धोन सम्पति माइ दै बेफोरखौबो दिनै धंख' खालामलाङो। बेबायदि गले गले दिनै नोंथांनि डिपार्टमेन्टआव दिनै गाज्रि समायसाया बांसिन फरेस्ट डिपार्टमेन्टआव जागासिनो दङ। जों खोनानो मोन्दों हरनि समाव अन्थाइ रोगायो, बबेनिफ्राय रोगायो? भिडिअ फुटेज नांगौबा जों होनो हायो। सोरनि गारिया रोगायो जों बुंनो थाङा, माव नां जा कारापसन खाम बुंनांगौ गैया। नाथाय पाब्लिकनि डेभेलपमेन्टखौ रुट खालामनाय, बन्द' खालामनाया दिनै जोंनि थाखाय दुखु गोनां खोथा। हु इज he? बे आतानु बरठाकुरा सोर? दिनै नोंथांनि डिपार्टमेन्टआव बन्द' खालामनानै बिथाङा सोर? नोंथाङा दिनै डिपार्टमेन्टखौ मोजाङै सालायनो हायाखै। प्रमद बर' बिथाङा डिपार्टमेन्टखौ मोजाङै सालायनो हादोंना हायाखै? डाइलग आरो नोंथांमोननि बिबुंथियानो दिनै फोरमायो नोंथांमोना गासैबो फेलेर जानानै दङ। दिनै आं गोबां बुंनो सानाखै, बेखौनो आङो दिनै रायजोनो फोरमायदों। गोजान गोजान नाय, गंसेबो दाम्पार, गंसेबो ट्रेलार, गंसेबो जेसिबि नोंथांमोना बे देशआव नुनाय नङा। Thank you.